नेशन वन इलेक्शन आयदाखौ लानानै फरायसा फरायसुलिफोरनि बादायारि बिबुंथि सानैनि हाबाफारिजों कक्राझार सरकारि फरायसालिमायाव मिनिस्ट्री अफ यूथ अफेयर्स एंड स्पोर्ट्स गवर्नमेंट अफ इंडियानि बानजायनायाव दिनैनिफ्राय जागायनाय विकसित भारत यूथ पार्लियामेंट हाबाफारिनि डिस्ट्रिक्ट नोडल राउंडनि बे बादायलायनायाव फारियै कक्राझार धुबरी आरो चिरां जिल्लानि 18 बोसोर बैसोनिफ्राय 25 बोसोर बैसोनि सा 150 फरायसा फरायसुलिफोरा बादायारिनि मुं फारिलाइयाव सायख'जादों। हादरनि गाहाय मन्त्री नरेंद्र मोदीनि विकसित भारत दानायनि थांखिखौ जाफुंहोनायाव मदद होनाय बायदि थामहिनबा विकसित भारतनि थाखाय लामाखौ गोरा खालामनायनि सायाव फरायसाफोरखौ बाहागो खालामनानै विकसित भारत यूथ पार्लियामेंट हाबाफारिनि गेजेरजों मोनसे बिबुंथिनि बादायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। वन नेशन वन इलेक्शन आयदानि सायाव बादायारि बिबुंथियाव डिस्ट्रिक्ट नोडल राउंड थामहिनबा दरथाम जिल्लानि सा 10 देरहासार बादायारिफोरा 26 मार्च खालि आसाम आयेन आफादाव रायजोआरि थाखोनि बादायलायनायनि थाखाय बाहागो लानो खाबु मोनगोन आरो रायजोआरि थाखोनि देरहासार जानो हानाय साथाम बादायारिफोरा हादरनि गाहाय मन्त्री नरेंद्र मोदीजों वन नेशन वन इलेक्शन आयदानि सायाव सावरायहैनायनि खाबुखौबो मोननो हागोन। दिनैनि गिबि साननि बे हाबाफारिखौ कक्राझारनि एडीसी कबिता देखाया बाहागो लानानै बेखेवनानै होयो। बे समाव हाबाफारिनि आबुं फोरमायथिखौ खुंफुं आफादनि मेम्बार सेक्रेटारि आरो नेशनेल सार्भिस स्किमनि प्रग्राम अफिसार दानसोरां बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव आबुङै बुंथिनानै होयो। कक्राझार सोरखारि फरायसालिमानिफ्राय दिनै कक्राझार सोरखारि फरायसालिमाया साननैनि हाबाफारि लानानै दिनै आरो गाबोन विकसित भारत यूथ पार्लियामेंट स्पीच कम्पिटिशन खुंफुंनाय जादों। दा बे हाबाफारिया जाहैबाय मिनिस्ट्री अफ यूथ अफेयर्स एंड स्पोर्ट्स बेजों स्पन्सर आथाय जानाय। बेयावहाय जोङो मोनथाम डिस्ट्रिक्टखौ लानानै दिनै कक्राझार सोरखारि फरायसालिमायाव डिस्ट्रिक्ट लेभेल नोडल राउंड जायनिफ्राय जोङो सा 10 जन पार्टिसिपेन्ट्सफोरखौ जोङो आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव स्टेट लेभेलनि थाखाय जों दैथायहरनाय जागोन। बे डिस्ट्रिक्ट नोडल राउंडआ मोनथाम डिस्ट्रिक्टखौ लानानै खुंफुंनाय जादों कक्राझार, चिरां आरो धुबरी डिस्ट्रिक्ट। बे टपिकआनो जाहैबाय स्पीच कम्पिटिशननि टपिकआनो जाहैबाय वन नेशन वन इलेक्शन जेखौ जों बर'आव बुंनो थाङोब्ला मोनसे हादोर मोनसे इलेक्शन। आसा खालामो दिनैनि बे प्रग्रामा मोजाङै मोजां जाफुंनानै थांगोन। लोगोसे दिनैनि गिबि सानखालि सेथि सानाव बेखेवफैदोंमोन जोंनि प्रग्रामखौ मानगोनां एडीसी मेडाम डक्टर कबिता देका मेडाम बिथाङा दिनै जोंनि प्रग्रामखौ बेखेवनानै थांबाय। दा नैथि सानखालि जे हाबाफारिया गाबोन जानो गोनां बेयाव जों मिथिनो मोननाय बायदिब्ला मानगोनां आसामनि मन्त्रि उरखाव गोरा सार फैगोन, लोगोसे जयन्त बसुमतारी MP सार फैगोन, लोगोसे लरेन्स इस्लारि सारखौबो जों फैगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। सेलेक्शन प्रसेसा माबायदि जाया? सेलेक्शन प्रसेसा जाहैबाय डिस्ट्रिक्ट लेभेल जेखौ जों खुंफुंनो थाखाय जों गिबियाव मोनथाम डिस्ट्रिक्टआवबो जेसेबांखिनि जों कलेज यूथ मा होनोमोनलाय कलेजेसफोर दङ बेवहाय जोङो गथ'फोरनो एबा यूथ्स जायनि बैसोआ 18 निफ्राय 12 बैसोसिम बिसोरो पार्टिसिपेट खालामनो हायो हिसाबै जोङो कलेजफ्राव इनविटेशन लेटार हरनाय जादों। जेयावहाय बुंखानाय दंमोन जे 1 मिनिट भिडिअ आपल'ड खालामनांगौमोन पार्टिसिपेन्ट्सफ्रा। टपिकआ व्हाट डाज विकसित भारत मीन टू यू माने नोंनि हिसाबै विकसित भारतआ मा। बे हिसाबै गथ'फ्रा पार्टिसिपेन्ट्स जाय खालामगोन बिथांमोना 1 मिनिट भिडिअ आपल'ड खालामनांगौमोन। दा बे 1 मिनिट भिडिअ आपल'ड खालामनायाव जोंनियाव जों मोननो हादोंमोन 2000निबो बांसिन भिडिअस, जायनि गेजेराव जों स्क्रिनिं खालामनानै 150 पार्टिसिपेन्ट्सखौल' जों डिस्ट्रिक्ट लेभेलनि थाखाय जों सायख'नाय जादों। दा 150नि मादाव दिनैहाय जोङो 90 जनखौ जों दिनै सेथि दिनाव लेंहरदों, खारन गाबोननि दिनाव आलासि बिथांमोना एसे बुरजा जागोनखाय जों गाबोननि दिननि थाखाय 60 पार्टिसिपेन्ट्सखौ जों गाबोन लेंहरनाय जादों।
आसाम एसेम्ब्लियाव बाहागो लानायनि उद्देश्यआ मा जागोन बेखौ सिलेक्सन जानाय फरायसाफोरा सेलेक्सन जानाय फरायसाफ्रा जाहैबाय जाखिनि 60 जन सेलेक्ट जागोन बेनिफ्राय बिसोर आसाम एसेम्ब्लियाव थांगोन बेनिफ्राय आरोबाव सेथि नैथि थामथि जाय देरहासार जानो हागोन बिथांमोना इन्डियानि पार्लियामेन्ट हाउसाव नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टारजों बे मोनसे बिसायख'थि मोनसे हादोर बेनि सायाव हजों सावरायलायनो मोनगोन आरो खाबु मोनगोन